खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम आं दिनै गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। आथिखालाव बिटिआरआव समाजारि बिजोङाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथां आरो बडलेण्ड रादाबनि बारग' चिफ एडिटर मैखुम बसुमतारीनि अडिअ कल रेकर्ड भाइरेल जानायनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा भाइरेल खालामग्रा सुबुंफोर आरो इउटुबारफोरखौ समाजारि बिजोङाव फोसावना होबाय थानायखौ एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों फिनजाथाय होदों। लोगोसे बेफोरबादि समाजारि बिजोङाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि हेंथा बुंनायफोरखौ बन्द' खालामनांगौ, नङाब्ला एबसुआ बेनि सायाव गोख्रों राहा लागोन होनना खौरां मेलनि गेजेरजों सांग्रांथि होयो। मख'नो गोनांदि साननैसो सिगां मैखुम बसुमतारी आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोननि भाइरेल जानाय अडिअ रेकर्डनि बादिब्ला बिटिआर गोरोबथानि उनाव गोजोन फैयाखै होनना हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनायनि सायाव दिपेन बर'आ मैखुम बसुमतारीखौ बिथोन हरदों जाहाथे मैखुम बसुमतारीया फेरेंगानाव स्क्रिप्टेड सोंथि खालामहैयो। लोगोसे मैखुमा मा सोंनांगौ आरो मा फिननाय होनांगौ बेनि सायाव स्क्रिप्टेडहै बोसोन होदों दिपेन बर' बिथाङा। बिटिआर गोरोबथानि उनाव मोननै उदखारि हानजा जोनोम जादों आरो गोजोन फैयाखै होनना हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों। बेनि सायाव उदखारिफोरखौ सोर जोनोम होखो बेखौ बुंनांगौ फेरेंगाया आरो बेनि सायाव नायबिजिरनाय जागोन आरो राहा लानाय जागोन होननानै फेरेंगाया फिननाय होनांगौ होननानै बोसोन होदोंमोन दिपेन बर' बिथाङा। बिथाङा बुंबावदोंमोन दि सासे चिफआ बारग' चिफजों नांनांगौनि गोनांथि गैया। बेफोर बाथ्राया सासे इएम लेभेल एबा फेरेंगानिफ्राय थाङोब्ला साबसिन जागोन होननानै मैखुम बसुमतारीखौ स्क्रिप्टेड खौरां मेल खालामनो बुंहरदोंमोन। बे अडिअ कल रेकर्डआनो दासिम समाजारि बिजोङाव गोबां गोसारनायखौ नुनो मोन्दों। बेनि सायावनो एबसुनिफ्राय मैया खौरां मेलनि गेजेरजों फिनजाथाय होयो। लोगोसे जाय बे अडिअ कलखौ भाइरेल खालामदों बेनि सायाव आयेनारि राहा लानाय जागोन आरो मैखुम बसुमतारीया रायजो राजाफोरनि सायाव फोरमायना होनांगौ आरो बिथांनि सायाव आयेननि राहा लानाय जाबाय होनना बिथांमोना बुङो। बेनि अनगायैबो बर' इउटुबारफोरखौ एबसुनिफ्राय गोख्रों सोंखारिदि हारियाव बेले बेजे जायोब्ला बेनि दायनिगिरिया इउटुबारफोरा जागोन आरो एबसुआ बेनि दायनिगिरि जानाय नङा होनना बिथांमोना बुङो। लोगोसे बिथांमोना अजद दैखांदि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा इसिङारि सावरायलायनाय बाथ्राफोरखौ राजखान्थि मुलाम्फानि थाखाय रायजो राजाफोरनो फोरमायजोबनानै होजोबो होनना हाग्रामा महिलारि बिथांनि बेरेखा अजद दैखाङो आरो बे समाजारि बिजोङाव गोसारनायखौ बेसिमनो फोजोबनांगौ होनना सांग्रांथि होयो। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि उनाव गोजोन फैबाय, बेनिखायनो बर'फोरनि सोलोंथाइनि हारा बांगासिनो आरो जौगागासिनो होनना दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा बुङो। नेक्स्टआव दं बर' सावथुनखौ जौगाखांहोनो थाखाय जोनोम मोननाय बिसाया देग्लाय 6थि बोसोराव आगान होबाय। देग्लाय बोसोरावबो बिसाया 6थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव 25 नभेम्बर सानखालि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थि खालामनाय जादों होनना बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायनानै होयो। 25 नभेम्बरनि सिगां 24 नभेम्बर खालि भइस अफ बड' सिंगिं मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय जागोन होनना फोरमायनानै होयो। 25 नभेम्बरनि 4 रिंगानिफ्राय एवार्ड सेरेमनिया जागायगोन आरो देग्लाय बोसोराव बिसाया 2023 निफ्राय 24 नि बोसोरनैनि आबुं सावथुन आरो सुंद' सावथुन बादायलायनाय आरो नर्थ इस्टनि गासैबो रावनि सुंद' सावथुन कम्पिटिशन आरो बड' मिउजिक भिडिअ कम्पिटिशन लानाय जागोन। लोगोसे बे बान्था राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बलिउडनि गोजाम फावखुंग्रि पद्मानी कालापुरी बिथाङा बाहागो लागोन आरो आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथाङाबो बाहागो लाफैगोनखौ फोरमायो। नेक्स्टआव दं मोनसे सोमोनांथाव आरो मुगैथाव जाथाय। आसामनि नगाव जिल्लायाव सासे 5 दाननि आइजो गथ'खौ आथोनारि गाग्लोबनायनि दायाव दायनिगिरिखौ कर्टआ जिउ जोबजासिम जेलनि साजा फोसावनानै होबाय। बे मुगैथाव जाथाया बे बोसोरनि मे दानावनो जादोंमोन। आसामनि डिजिपि जिपि सिं बिथाङा फोरमायनानै होयोदि एफआइआर नाम्बार 41/24 खौ मे दानाव कसुवा पुलिस स्टेशन नगाव जिल्लायाव थिसननाय जादोंमोन, जाय सासे 5 दाननि गथ'खौ आथोनारि गाग्लोबनायनि दायाव थिसननाय जादोंमोन। कर्टनि फिनजाथाया 5 दाननि उनाव फैयो। आसामनि डिजिपि जिपि सिं बिथांनि बादिब्ला नायबिजिरनायाव 60 सान लादोंमोन आरो रोखा खालामनायाव 3 दान। जाय नायबिजिरनायखौ डिएसपि पारमिता सरकारा दैदेनदोंमोन। बेनिखायनो जिपि सिं बिथाङा नायबिजिरनायाव जाफुंसारनायनि थाखाय गोग्गानाय फोरमायो। नेक्स्टआव दं मोनसे स्रोद आसाम पुलिस आरो रैखाथि हानजानि नायबिजिरनायाव आलफा उदांजों सोमोन्दो थानाय गासै सा 7 सुबुंफोरखौ 26 निफ्राय 30 अक्ट'बरनि गेजेराव आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव हमनाय जायो। हमजानाय सुबुंफोरनि मुङा सनु सनार, बाबुल देहुंगिया, आशक आली, टांलं कानियाक, अजित दांगनाय, बलिन बारुवा आरो किरान शर्मा।
बे गोख्रों अपारेशननि थांखिया गुबैयै उदखारि हानजा आल्फानि नेटवर्कखौ फोजोबस्रांनायमोन। बेनि अनगायैबो दासिम आल्फा उदांनि मेजर जेनेरेल अरुणोदय दाहतिया आरो ब्रिगेडियार गणेश लाहनजों सोमोन्दो थानाय 10 सुबुंफोरखौ खानाय जादों होनना रैखाथि बिफाना फोरमायदों। बे अपारेशना दासिमबो सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों, मानोना जाहाथे 2025 मायथाइयाव रिपाब्लिक डे फालिथायाव जेबो जाथाय सोमजिया, मानोना थांनाय उदांस्रि सानाव आसामनि मोन 20 जायगायाव बम प्लान खालामनायनि धमखि मोनदोंमोन। नेक्स्टआव दं मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। आसामनि हाजो ओनसोलाव सोरबा सिनाय मोनै सुबुङा बिमा आरो फिसा सानैखौ उन्दुबाय थानाय समावनो एसिड सारनानै गाग्लोबदों। नखरनि सुबुंफोरा सन्देह खालामदों दि बे जाथायखौ आइजोखौ सिनाय मोननाय सुबुङा खालामदों, जाय बे सुबुङा आइजोखौ बार गाज्रि नोजोरजों नायोमोन आरो धमकि होयोमोन। जयनाल आलीनि बिसि मालिका खुर्तुमआ समबारखालि बिमा बिफानि न'आव आलासि जानो थांदोंमोन। बेनि उन सानखालि फिसा सानैजों उन्दुबाय थानाय समावनो गाग्लोबग्राया गेवनानै थानाय खिरखिजों एसिड सारनानै गाग्लोबो। गथ' सानैनि एसिड गाग्लोबजानाय बिमाया गोब्राबै जोखोम जायो आरो लोगो लोगो पुलिसनि मददजों साखाथिनि देहा फाहामसालियाव लाङो, नाथाय साबसिन फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव थिसननाय जाबाय। खौरांनि बादिब्ला बे जाथायखौ हाजोनि हाब्लाखा गामिनि थागिरि सुबुङा खालामदों। साखाथिनि सुबुंफोरा फोरमायदि जाथाय खालामग्रा सुबुङा आइजोखौ खनले खायसो खालामबाय थायोमोन आरो गाज्रि नोजोरजों खाबु लानो नागिरोमोन होनना फोरमायो। नेक्स्टआव दं इजराइलआ बुधबारखालि लेबानन हादरनि खोला बाहागोखौ गोख्रों अख्राङारि गोहोजों गाग्लोबो, जायनि थाखाय लेबानन हादरनि प्राइम मिनिस्टार नाजिब मिकातिआ साननैसोनि उनाव इजराइलजों मोनसे एग्रिमेन्ट खालामनायनि जाथावनाखौ मिन्थिनो मोननाय जादों। बेनि सायाव इजराइलआ 60 साननि सम होनाय जादों। लेबानननि सावस्रि बिफाननि फोरमायनाय बादिब्ला दासिम गासै 2800 लेबानन हादरनि सुबुंफोरा गिख्रं दावहानि थाखाय जिउ खोमानांगौ जाबाय। नेक्स्टआव दं दासान्दि भारत आरो चाइनानि गेजेराव सोमोन्दोआ मोजांनि लामायाव फैनायखौ नुनो मोन्दों। बेनि गेजेरावनो भारतनि आर्मिया LAC एबा लाइन अफ एक्चुएल कन्ट्रल बर्डाराव चाइनानि आर्मिनो देवालीनि मुङाव जाग्रा मेथाइ राननानै होनायखौ नुनो मोन्दों। बे 2020 मायथाइनि गालवानाव जानाय जाथायनि उनाव भारत आरो चाइनानि आर्मिफोरखौ गोरोबलायनायखौ नुनो मोन्दों, जाय 2020 मायथाइनि गालवानाव भारत आरो चाइनानि आर्मिफोरनि गेजेराव जानाय दुंहाव थासारि सोमजिदोंमोन आरो भारतनि गासै 20 जवानफोरा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। नेक्स्टआव दं गारि, बाइक आरो स्कुटार सालायगिरिफोरनि थाखाय गोनां खौरां। गारि सालायनायाव माखासे रुल्सफोरखौ मानिनानै सोलियाब्ला नोंथाङा जुरिमाना होनांगौ जानो हागौ। जुदि गारिखौ गोबां गोख्रैथिजों सालायोब्ला 2000 रां जुरिमाना होनो नांगोन आरो हेलमेट गैयालासे बाइक एबा स्कुटिखौ सालायोब्ला 1000 जुरिमाना होनो नांगोन आरो नोंथांनि लाइसेन्सखौ केन्सेल खालामनाय जागोन। लाइसेन्स गैयालासे गारि सालायोब्ला 5000 रां जुरिमाना होनो नांगोन आरो कार सालायनायाव सीट बेल्ट गानालासे कार सालायोब्ला नोंथाङा 1000 रां जुरिमाना होनो नांगोन। बेनि अनगायैबो जुदि इन्सुरेन्स गैयालासे गारि सालायोब्ला 2000 रां जुरिमाना होनो नांगोन। बेनि अनगायैबो गारि सालायनायाव मबाइल बाहायनानै गारि सालायोब्ला 5000 रां जुरिमाना होनो नांगोन। उन्दै गथ'खौ गारि सालायहोनायनि थाखाय 25000 रां जुरिमाना होनो नांगोन आरो 25 बोसोरसिम गारि लाइसेन्स मोननाय नङा। बेनिखायनो नोंथांमोनाबो एसे सांग्रां जानानै गारिखौ सालायोब्लानो जाबाय।